सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो बे समाव लाहार फाहार जागासिनो। ओनसोलनि रायजो राजाफोरनि जानानै अरायसम खामानि मावबोनाय सनितपुर जिल्ला एबसुआ फैयै दिनैनि समाव 50 बोसोराव आगान होबाय। बेनि लोबै सनितपुर जिल्ला एबसुआ सनाथि मायथाइ फोरबोखौ फैगौ 13, 14, 15 आरो 16 डिसेम्बराव खुंनो साखाफारा जाबाय। गासै सानब्रैनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबोखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङाफारा दखरानि लकेश्वर ब्रह्म गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंगोन। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुमा लोगोसेयैनो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो राङाफारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुमा। बे जथुमानि गाहाय खुन्थिया गायसननाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै मोजाङै मोजां जाफुंसार जानो हालांबाय। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिदाव बर' बिथां आरो सुबुंफोरा नेहाथारि अबिर नार्जारि बिथांमोना बेहाय बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि बे हाबाफारियाव बानजाय आफादनि साफ्रोम बिबानगिरि रायजो राजा बयनि मददजों बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारलांबाय। जोङो हाबाफारिनि जि थारिख बेखौ सिगाङाव फोरमायखानाय जादोंमोनब्लाबो आं दिनै फिन बुंनो नागिरदों। दखराखौ लाफानानै जथुमानि अक्ट'खौ 13, 14, 15 आरो 16 डिसेम्बर बेखौ जों थि खालामनाय जाबाय। बे गोलाव हाबाफारियाव जोङो मा हाबाफारि लानाय जागोन बेखौ जोङो बानायगासिनो दङ। साननैसोनि उनाव बियो क्लियार जागोन। गुबैयै जोंना गाहाय आलासिया दिपेन बर' बिथांखौ जोङो दिनैनि थारिखआव मोननो हानाय जाबाय। जर'खा आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो गनायथि मोनबाय। आसामनि सासे केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङाबो जोंनो कनसेन्ट होदों। आसामनि सासे केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल बिथाङाबो फैनायनि थाखाय कनसेन्ट होदों। दा जियानो जाया मानो जोंहा जिहेथु सनितपुरबासिया मोनसे इसु दं हिसाबै इसुआ बोरैहाय साक्सेस जायो। जोंनि हा हुनि जेंना, बिटिआर हाबनायनि जेंना, 6.3 फरायसालिनि जि भेन्सार फरायसालिनि जेंना, बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव जाहाथे मदद होयो। बे मदद जानायनि बायदियै जोङो माखासे मन्त्रि आरो चिफ बिथांमोनखौबो जों लिंहरनो दिनै जों थि खालामनाय जादों। दा जों आसा खालामदों जि जों थि खालामखानाय बिथांमोना जाहाथे फैजोबनानै रायजो राजानि जि जेंना जेंसि बेखौ सुस्रांनायाव मदद फैगोन होननानै आं मिजिंथियो। 8 अक्ट'आव जों बे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि बे गुवार गेवलां फोथाराव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गल्डेन जुबलि लोगोसे बिनि 50थि एनुवेल कनफारेन्स आरो लोगोसेनो राङाफारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालिया जथुमा जों बेखौ जयैनो बे हाबाफारियाव लानाय जादों। जों दिनै गोजोननाय मोनदोंदि दिनै बे साइना सेलनि जि गाहाय खुन्थिया गायसननाय बे गाहाय खुन्थिया गायसननाय खामानिखौ जोङो मावनो हाबाय आरो बे गाहाय खुन्थिया गायसननाय खामानियाव जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि मुस्रि बिथां बिरदाव बर' सार फैदोंमोन। लोगोसे आरोबाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहाथारि अबिर नार्जारि बिथाङा फैदोंमोन आरो लोगोसे जोंहा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारियाबो जोंखौ मदद होयो। लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि अबिर मोसाहारि एनस मोसाहारि सार बिथाङा फैदोंमोन आरो लोगोसे जोंनि मोन 19 दालाय आफादफोरनि गासिबो चेयारमेन कनभेनरजों लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि थुनलाइगिरि बिथांमोनहा फैयो आरो लोगोसे बे दिनैनि बे खुन्थिया गायनायनि जि मेहेरगोनां खामानि बेहाय बयबो नों दा नागार आं दा नागार फैनानै हेफाजाब होनायखौ जों जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो जों बिदिनो बे मिरु बर' फरायसा आफादनि लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बोसोनगिरि बिथांमोना सम सम जोंखौ फैनानै जोंनि बे बानजाय आफादनि खामानियाव जोंखौ हेफाजाब थुलुंगा होनानै बे गल्डेन जुबलि सेलेब्रेसनखौ मोजां खुंफुंनायाव हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिनाय जाबाय। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail
@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।